खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि बिसानि दथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। बिटिआर सरकारनि हेफाजाबजों आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिसानि दथि बान्था राननाय हाबाफारिया बे समाव सोलिगासिनो दं। बिसाया बोसोरफ्रोमबो बान्था राननाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। थिग बेबादिनो बे बोसोरावबो दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बिसानि दथि बान्था राननाय हाबाफारिया जागासिनो दं आरो बे हाबाफारियावनो बलिउडनि मुंदांखा फाव आबुङै मिथिना लानि। बर' सावथुनल' नङा, दिनै जोङो बे बर' हारिमुवा बिराद मुलुग दरबाराव मोनसे जायगा मोननाय मोनसे हारिमु आरो बे हारिमुजों लोगोसे जोङो जाय हारियानोखि हारिमु गैया, जाय हारियानोखि मोनसे बेबायदि संस्कृतिबान जाया, कालचार जाया, बे हारिया अन्तत बेयो गनायथिखौ मोननो हाया। जोबोर गोजोनथाव बाथ्रा, गुवाहाटीनि बे शंकरदेव कलाक्षेत्रआव दिनै बिसानि बर' सावथुन माने आर्टिस्ट एस'सिएशननि बावहाय दथि माने मोनसे एवार्ड सेरेमनि जादों, बावहाय खुंनाय जादों आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय बावहाय आर्टिस्टफोर एबा महरगिरि बिथांमोना नुजाफैदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बर' सावथुना दिनै गोबां बोसोरनि उनाव जोङो माखासे जायफोरनिखि प्रडिउसार डाइरेक्टर दङ आरो जोंदाव बड'साखौ लाफानानै जोंनि जाखांफुनाय जायफोरनिखि बर' सावथुन दैदेनगिरि आरो लिडगिरि आरो प्रडिउसारफोर दङ, बिथांमोना दिनै जानजि खाफ्रादों, गावनि हारिमुजों लोगोसे सावथुन मुलुगखौ मोनसे मुलुग दरबाराव लांनो थाखाय नाजादों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बेखौ बोसोरे बोसोरे खुंनानै दिनै दथि बोसोराव हाबदों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे हिन्दी सावथुनखौ जोङो जोबोर माने एखेबारे गोनांथि हिसाबै जों बयबो नायबोदोंमोन आरो इंराजि सावथुनखौबो जों नायबोदों। नाथाय माखासे ओनसोलारि सावथुनफोर दङ, जेरै रायजोआरियाव दिनै असमियाखौ लाफानानै बेंगलि, तामिल बायदिसिना दङ। दिनै बर' सावथुना एसे उन जानानै दंमोन आरो बेयाव बर' सावथुनखौ जोङो मोनसे मुलुग दरबाराव लांनो थाखाय, जिहेतु बर' रावा 90 फारियाव हाबबाय, भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबबाय आरो बे रावजों लोगोसे हारिमुखौबो समब्रा समब्रि जौगाहोनो थाखाय जों नाजानांगौ। जोंहा दिनै रिच कालचारेल हेरिटेज, जोङो बिराद माने मख'जाथाव मोनसे हारिमुवारि जोंहा बिथिङाव जों दावगानो हाबोदों आरो जोंहा सावथुनल' नङा, जोंहा हारिमु बिथिङाव जों जोबोद दावगानो हादों। दिनै नेसनेल डेन्स हिसाबै बागुरुम्बा, बारदै सिख्ला आरो बिदिनो दावस्रि देलाय मोसानाय आरो खेराइनि माखासे रिंसारथि, माखासे नटेसन, बेफोरो जोबोर माने गोख्रों हिसाबै जोङो बेखौ माने गनायथि मोननो हादों। बेजों लोगोसे जोङो बे सावथुननि गेजेरजों जों समाजखौ फोसाबनो थाखाय नाजानांगौ आरो जायफोर प्रडिउसार आरो जायफोर सामलायगिरि डाइरेक्टर बिथांमोन दङ, जायफोरनिखि स्ट'रि राइटारफोर दङ, स्क्रिन प्ले राइटारफोर दङ, बिथांमोना साननांगोन जे पजिटिभ लाइनाव जोङो सावथुनखौ बे स्ट'रिखौ लिरनांगौ आरो जोङो गुबुन हारिफोरबायदि जोङो बायदिसिना प्रेसिडेन्ट एवार्ड बा पेर'नमा बा बायदिसिना जोङो एवार्ड मोननायनि थाखायबो जोङो नाजानांगौ। दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोंहा नेसनेल सेन्सर बर्ड दङ, स्टेट सेन्सर बर्ड दङ। बे फिल्म माखासेखौ सेन्सर खालामनानै बेनि बिथिंखौ गोख्रों खालामनानै जोङो जाहाथे रजत कमलनिफ्राय स्वर्न कमल बायदिसिना जोङो एवार्डखौ मोननो हायो। बेनि थाखायनो आङो गासिबो प्रडिउसार आरो डाइरेक्टर आरो स्ट'रि स्क्रिन प्ले राइटारफोरखौ आं खावलायनो लुबैयो जे जोङो अखल माने जोङो रंजानायनि बिथिंखौल' नायालासिनो, एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टखौल' नायालासिनो, जोङो बर' हिसाबै जोङो बे सावथुन मुलुगखौ जोङो आरोबाव दावगाहोनो हायो नामा, बे बिथिंखौ जोङो नायहरनांगौ।
दिनै मोनसे आङो आंखाल मोनसे सानगासिनो दङ जे दानि इनफरमेशन टेक्नोलॉजी आरो 21st सेंचुरियाव फेसबुक आरो कम्पिउटार मुगायाव इलेक्ट्रनिक मुगायाव जोङो सिनेमा हलखौ मिनि सिनेमा हलखौ जोङो आसा लाखिबाय थादोंमोन आरो बिटिआर सरकारखौ जों बुंबोदों बर' थुनलाइ आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद आरो बिदिनो दिनै माने बिसा बिथांमोनहाबो खावलायबोदों जे जोङो बिटिआर ओनसोलाव बर' डमिनेटेड एरियायाव जोङो बे सावथुनफोरखौ दिन्थिनो थाखाय पाब्लिकनि मोनसे एन्जयमेन्टनि जों लोगोसे प्रडिउसारफ्रा आरो डाइरेक्टरफ्रा जाहाथे फाइनान्सियेल बेनिफिट मोननो हायो बेनिखायनो जोङो सिनेमा हलनि गोनांथिखौ बुंबोदों आरो बे सिनेमा हलखौ लुफुंनानै होनायनि थाखाय जोङो आथिखालाव जोङो सरकार आरो स्पेसियेलि गुबुनै जोङो जर'खायै जोङो बिटिआर सरकारखौ खावलायनांगौ आरो होमब्लासो जोङो बे सावथुननि जिथुनिखि थासारि सावथुननि जिथुनिखि बोहैथि दाहार जों बेखौ गोख्रों खालायनो हागोन दिनै आं गासिबो महरगिरि बिथांमोनखौ गासिबो माने सावथुन सिबियारि बिथांमोनखौ आं दिनैनि बे बुब्लियाव गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि जासिहरबाय आरो बे 10थि फिल्म एवार्ड सेरेमनिया जाहाथे मोजाङै मोजां थाङो बेखौनो आङो आसा लाखिबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावबाय खालि बर' सावथुनल' नङा दिनै जोङो बे बर' हारिमुवा बिराद मुलुग दरबाराव मोनसे जायगा मोननाय मोनसे हारिमु आरो बे हारिमुजों लोगोसे जोङो जाय हारियानोखि हारिमु गैया जाय हारियानोखि मोनसे बेबायदि संस्कृतिबान जाया कालचार जाया बे हारिया अन्तत बेयो गनायथिखौ मोननो हाया दिनै नोंथांमोना नुदों जे साउथ इन्डियान जिबिलाखि हारिमु दिन्थिफुंनाय जों नुनो मोनदों मस्ट क्लासिकेल आरो मडार्नजों बिथांमोनहा खारदों आरो बिथांमोननि जिथु नटेसन बे रिंसारथि नटेसनफ्रा बिराद स्ट्रं आरो जोंबो माने जोङो थाखानाय जिनिसखौ जोङो रिफर्म खालामनानै जोङो स्ट्रं खालामनो नाजानांगौ आरो जोङो खालि सावथुनल' नङा जे जोंनि हारिमुखौ जों गोख्रों खालामनो नाजानांगौ आरो बे हारिमुनि गेजेरजों जोंहा मोनसे आंखाल जों नुनो मोनदों जे जोङो जायफोरनिखि मुंदांखा मोसाखावरिफोर दङ मेथाइ खनगिरिफोर दं प्रडिउसारफोर दं डाइरेक्टरफोर दङ बायदिसिना दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे एवार्ड होनायनि राहाखौथ' लानायानो जाबाय नाथाय जोङो नेशनेल लेभेलाव जोंहा माने ललित कला एकाडेमि दङ बावहाय जोङो माने बे एकाडेमि एवार्डखौ जोङो संगीत नाटक एकाडेमिखौ सानैनि बाहेरै जेरै जोंहा रुंसारि कामिनी कुमार नार्जारी आरो उनाव किरर खाख्लारी बिथांमोननि बादै जों मोननो हायाखै आरो अस्ताद बिस्मिल्लाह खान एवार्डखौबो जों मोननो हायाखै सासेल' मोनदों बेनिखायनो जोङो एवार्डनि लाइनावबो बे बान्थानि लाइनावबो जोङो महरगिरिफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोंहा ललित कला एकाडेमिनि जिथुनिखि संगीत नाटक एकाडेमि दङ बे बान्थाखौ मोननायनिबो मोनसे राहा जों लानांगौ आरो दिनै बे जिथुनिखि बिसानि सिङाव थानाय जिथुनिखि जों नुनो मोनदों बिथांमोनहा एवार्ड प्रेजेन्टेसन होदों आरो बिथांमोनहा फिल्मखौ सायख' आरो गान बाजनाखौ सायख' बिथांमोनहा महरगिरिफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ फावखुंगुरफोरखौ माने एक्टिभ खालामनो थाखाय बा बिथांमोनखौ थुलुंगाथि होनो थाखाय जिथुनिखि हाबाफारि लादों आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायो आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना आरोबाव बारानिफ्राय बारा खामानिखौ मावनो हायो आरो आसाम सरकारनि जिथुनिखि फिल्म फाइनान्सियेल कर्परेसन दङ आरो बिटिआर सरकाराबो बेखौ बिथांमोनखौ जाय सावथुननि बेलायाव खामानि मावदों बिथांमोनखौ फाइनान्सियेल मदद राङारि मदद होनांगौ अब्लासो जोङो हयथ' गसंथानो हागोन आरो जोंनि बे सावथुन मुलुग आरो हारिमुवा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन दिनै नोंथांमोना मिथिगौ जे बागुरुम्बाया दिनै बा बारदै सिख्लाया नेसनेल मोनसे डेन्स हिसाबै स्वीकृति मोनबाय आरो लोगोसे जोङो बायदिसिना माबाखौ जोङो GI टेगबो मोननो हाबाय GI टेग मोननायनि लोगो लोगो बे जातिनि
कालचार, बे जातिनि फुड प्रसेसिं, बे जातिनि गाननाय जोमनाय, हेन्डलुम बायदिसिना बेयो मुलुग दरबाराव मोनसे गोख्रों बिथाथि हिसाबै थांनानै थागोन आरो इयुन जोलैया जाहाथे बेखौ माने आजावनानै लानो हायो आरो इयुन जोलैया जथेस्थ' खामानि मावनायनि मोनसे लामा नुहुरगोन होननानै आं सानो।